खुलुमबाय, आं खिलिखां ब्रह्म, बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 29 जुन 2024। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा मा हाबाफारि फालिनाय जायो, नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ नेशनेल स्टेटिस्टिक डे महरै फालिनाय जायो। भारतआव हायुंआरि स्टेटिस्टिक सानखौ बोसोरफ्रोमबो 29 जुनाव गोदान मुगानि स्टेटिस्टिकनि बिफा प्रशान्त चन्द्र महालानबिसनि जोनोम सानखौ गोसोखांनो थाखाय फालिनाय जायो। भारतारि बिगियानगिरि आरो सानसरथुमगिरि बिथाङा महालानबिस जानथाय आरो सानसरथुमारि सुनायनि थाखाय मुंदांखामोन। लोगोसे बिथाङा भारतआव अनजिमा आरो रांखान्थियारि बिथांखिनि बिथिङाव मख'जाथाव बिहोमा होदोंमोन। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ इन्टारनेशनेल फिसारमेन डे। इन्टारनेशनेल माद डे आरो नेशनेल केमेरा डे महरैबो फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय दिमाकुसि नोगोराव नोंथांमोननि थाखाय अरदाब दा बड' किटसेन मुंनि गंसे गोदान हटेला गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथांमोना बे अरदाब दा बड' किटसेन हटेलाव साहा, coffee, ice cream, fast food, आखाइजों बानायनाय ग्रिन टि, न'आव बानायनाय आसार, गाइखेरनि एन्थाब आरो ओंखामजों जेरै अमा, दाउ, बोरमा, साम', खुसिया, अमा गोरान, नाफाम बायदिसिना बर'नि ओंख्रिखौ बे अरदाब दा बड' किटसेन हटेलाव जानो हागोन। अरदाब दा बड' किटसेन हटेला दिमाकुसि सेन्ट्रेल बेंकनि खोलाहा बरुवा रेडिअ मबाइल गलाजों नांजाबनाय। सोरबाफोर अरदाब दा बड' किटसेन हटेलाव बायदिसिना जामुं आदार जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 8135967290 जानबुं नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन। गोजोनथाव खौरां, अरदाब दा बड' किटसेन हटेलाव गोबां न'आव बानायनाय मोजां मोजां जाग्रा आदारखौ मोननो हागोन।